हेलो फ्रेंड्स बरायबाय Bodojobinfo अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दा गोबां बिजिमोन बिनि थाखायनो लोगोफोर आपडेट खालामनो हायाखैमोन दा नोंथांमोना दिनैनिफ्राय रेगुलार भिडिअ मोनफिनसिगोन आरो दा फाइनाली आसाम पुलिसनि इन्टारभिउ दिनैनिफ्राय जागायसिगोन बेनो जाबाय Gr-4 आव जाय नोंथांमोना Gr-4 स्टाफआव एप्लाइ खालामदोंमोन दा एडमिट डाउनलड खालामना लाबाय थादो आरो लोगोसे इन्टारभिउआ नोंथांमोना दिनैनिफ्राय जागायसिगोन बेनो जाबाय Gr-4 स्टाफआव जेरै नोंथांमोननि गोबां पोस्ट दङ 54 पोस्टआव नोंथांमोना Gr-4 आव कुक थाबाय बारबार थाबाय वाटार केरियर थाबाय दुबि थाबाय स' नोंथांमोना बारबार मोनदों इलेक्ट्रिशियान मोनदों गोबां रोखोमनि प्लाम्बार्स बा गोबां रोखोमनि पोस्टआ दङ आरो दा बिनि नोंथांमोननि इन्टारभिउआ दिनैनिफ्राय जागायसिगोन बेखायनो एडमिट कार्डखौ बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट मोनसिगोन बेनो जाबाय Gr-4 स्टाफआव दा जायना एक्सपिरियेन्स दङ नोंथांमोना बेयावनो मोजां नाम्बार मोननानै थ' नोंथांमोननि साख्रिया 10 मेआव जानो फैगासिनो अके 10 मेआव फाइनाल रिजाल्ट नोंथांमोननि आसाम पुलिसाव एडिआरइआव आरो लोगोसे गुबुन गुबुन पोस्टआव जायखिजाया 10 मेआव नोंथांमोना साख्रि मोनगोन दा जिखुनु जाया नोंथांमोननिया ओरैबायदि बुंदों गोबां मिडिया आरो सर्सआव मोननाय बादिबा 50,000 पोस्टआ नोंथांमोना 10 मेआव कमप्लिट जागोन अके माने 10 मेआव नोंथांमोना फाइनाल रिजाल्ट मोनगोन आरो बेयाव मा पोस्ट थागोन होनोबा जाय नोंथांमोना एडिआरइ नोंथांमोननि Gr-3 बेनिफ्राय Gr-4 दङ बेनिफ्राय नोंथांमोननि हेल्थआव दङ बेनिफ्राय टिचिं लाइनाव दङ प्लास नोंथांमोननि गुबुन गुबुन पोस्टआव दङ स' नोंथांमोना 10 मेआव साख्रि मोनहैजोबगोन आरो दा मेन कनस्टेबलनि एग्जामा ABUBआ नोंथांमोना रिजाल्ट फार्स्टआव मोनग्रोगोन बेनो जाबाय रिजाल्ट होनोबा स' नोंथांमोना काट अफ मोनगोन आरो बे काट अफआ फेब्रुवारि दानाव मोनगोन होनना बुंगासिनो दङ आरो एग्जामा मार्चआव जानाय चान्सआ दङ आरो दा नैबे मार्च दानाव पन्चायत इलेक्सन दङ दा बे पन्चायत इलेक्सननि डेटआ दासिम माने फिक्स डेट जायाखै नाथाय सेकेन्ड सप्तायाव जागोन बायदि खोनादों आरो इलेक्सन जोबनाय लोगो लोगो किजानि आसाम पुलिसा एग्जाम कन्डाक्ट खालामनो हागौ नङाबा फार्स्ट सप्ता मार्चआवबो एग्जाम कन्डाक्ट खालामनो हागौ आरो दा एग्जाम्पल जुदि 17 मार्चआव जुदि पन्चायत इलेक्सन जायोबा जास्ट मोनसे डेट लाबाय आङो बिनि सिगां नोंथांमोना एग्जाम जानाय चान्सआ दङ एबा उनाव जानाय चान्सआ दङ नाथाय लोगोफोर एडिआरइ रिजाल्ट होनोबा फेब्रुवारि लास्ट उइकआव होनदों फेब्रुवारि लास्ट उइकआव नोंथांमोना मोनगोन नङाबा एसे टाइम लाथारोबा मार्चनि फार्स्ट सप्तायाव नोंथांमोनखौ लागोन होनना बुंदों आरो देन बेनिफ्राय एडिआरइनि स्किल टेस्ट दंबावोना बे स्किल टेस्टआ नोंथांमोननिया जेरै नोंथांमोना एप्रिलाव जानाय चान्सआ दङ बेनिफ्राय मेआवहाय नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट मोनगोन अके आरो बे जोबनाय लोगो लोगो गोदान एडिआरइ 3.0 पोस्टआव गैयाबाबो 10,000 निफ्राय बारा पोस्टआ फैगोन बायदिखौ चिफ मिनिस्टारा बुंगासिनो दङ थ' बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जाबानो जाबाय जायफ्रानोखि आपकामिंआव साख्रि लानो सानदों दानिफ्रायनो एसे मोजां फरायनांसिगोन मानो होनोबा दासान्दि कम्पिटिसना ओरैबायदि हाइ जाबाय जे काटअफआ गोजौ थांगासिनो दङ आरो दा बेखायनो नोंथांमोना बेखौ मिन्थिबाय देन बेनिफ्राय आरोबाव आसाम पुलिस कनस्टेबल नेक्स्टआव भेकेन्सि फैबावगोन बेनो जाबाय 2026नि सिगां नोंथांमोना साख्रि मोनबावगोन आसाम पुलिसाव एन्ड फरेस्टआवबो गासै 600नि बारा पोस्ट दं होनना बुंदों आरो बेयावबो नोंथांमोना दाबावैनो अफिसियेल नटिस मोनथारसिगोन आरो प्लास हेल्थआव आरोबाव 600नि खाथियाव पोस्टआ फैबावगोन होनना खोनादों सर्सआव मोननाय बादिबा मानो होनोबा गुवाहाटि प्रागज्यतिसपुराव मेडिकेल कलेज दाखालि गायसनबावबाय आरो बेयावबो स्टाफ नार्स आरो लोगोसे गोबां पोस्टआ फैबावगोन होननानै गोबां सर्सआव मोनदों प्लास APDCL जोंहा पोस्ट दंमोन ना 12,000 स' बे फैनाय चान्सआ दङ बेनिफ्राय आरोबाव सर्सआव मोननाय बादिबा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआवबो आरो पोस्टआ फैगोन बायदि खोनादों अके मानो होनोबा एग्रिकालचार पोस्ट सिगांनो फैखादोंमोन दा बिनि इन्टारभिउ जायाखैमोन नालाय स' नेक्स्टआव फैनाय चान्सआ दङ आरो दा अभारअल आं दिनै नोंथांमोननो लेटेस्ट भिडिअ खालामबाय आरो नेक्स्टनिफ्राय एक्सट्रा भिडिअ मोनसिगोन दा जायखिजाया आसाम पुलिस कनस्टेबलनि इन्टारभिउआ दिनैनिफ्राय जागायसिगोन दा बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाय जोंनि फेमिलि मेम्बार्सफोरनि हमना ला Bodojobinfoनिफ्राय थांदों स' नोंथांमोना मोजां होदो आरो नोंथांमोना साख्रि लादो आरो अके दा जियानो जा नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना गोदान भिडिअ मोनगोन नेक्स्टआव एक्सट्रा भिडिअ फैगोन जेरै BTCनि माखासे आपडेट दङ सर्स नोंथांमोननो नेक्स्ट लेभेलाव दिन्थिगोन